जों मैया चेप्टार 1खौ खालामदोंमोन। दिनैहाय बिनिनो कुइसन एन्सारखौ बानायनो आखायाव लादों। दा फरायसाफ्रा मोजाङै नायलांदो, चेप्टार 1निनो कुइसन एन्सारखौ बानायनो नागिरदों। रासायनारि समानथाय आरो फिनजाथाइमोन चेप्टार नामा। चेप्टार 1आनो जों कुइसन एन्सार बानायनो नागिरदों। दा बे कुइसन एन्सारा जों माखासे फिनजाथाइफोरखौनो बानायनो नागिरदों, लेखायाव थाखानाय कुइसनफोर नायलांबानो जाबाय। जोंना टेक्स्ट बुकनि पेज नाम्बार 6आव, पेज नाम्बार 6नि कुइसन नाम्बार 2खौ बानायनो नागिरदों, नायलांबाय था। Page number 6 question number 2। जोंना कुइसन नाम्बार 2आव दङ रासायनारि समानसु रासायनारि समानथाय लिरनाय। कुइसना समानसु रासायनारि समानथाय लिरनाय, समानसु रासायनारि समानथाय, रासायनारि समानसु रासायनारि समानथाय लिर। कुइसना बेबायदि, थारमाने रासायनारि समानथायखौ समानसु खालामनो थिनदों। दा जोंना कुइसनाव दं hydrogen plus chlorine gives hydrogen chloride. Hydrogen plus chlorine, hydrogen plus chlorine gives hydrogen chloride. Hydrogen chloride. दा जों बेखौ बानायनो नागिरदों समानसु रासायनारि समानथाय लिर कुइसना। दा हाइड्रजेन जों सिगाङाव माखौ बानायगोन, हाइड्रजेनखौ बानायग्रोगोन। हाइड्रजेननि सिम्बलखौ नांग्रोगौ जोंनो। हाइड्रजेननि सिम्बला जाहैबाय H। दा जोंना बाहाय हाइड्रजेना मा जागोन, हारसिङै बा सिंगेलै बियो, आं मैयाबो खोन्थाखादोंमोन, सिंगेलै बियो बारमण्डलाव एक्जिस्ट खालामा, जेब्लाबो बेना मोननै गुन, माने मोननै गुन्द्रासाफोरजों दाजानाय जायो, धातु नङा बियो। आरो क्ल'रिनाबो बेबायदिनो Cl2 जागोन। Hydrogen plus chlorine H2 plus Cl2 gives hydrogen chloride. Hydrogen क्ल'राइडनि फर्मुलाया बे HCl। अरजाबग्राथिया बिसिना मोनसे मोनसेयानोखा, 1 1 अरजाबग्राथिया, बेखायनो बेहाय जेबो नाम्बार गैफाया, जास्ट HCl। दा बेखौ जोंना बे रिएक्सनाथ' जाबाय, हाइड्रजेननि फर्मुलायाबो जाबाय, क्ल'रिननि फर्मुलायाबो जाबाय, हाइड्रजेन क्ल'राइडनि फर्मुलायाबो जाबाय, नाथाय समानसु जायाखै रिएक्सना। दा जों माब्रै समानसु खालामनो, बेबो गोरलैसो। समानसु खालामनो थाखाय जोंना जास्ट नैबेहाय 2 होबानो जायो। बाव 2 होनाय लोगो लोगो हाइड्रजेननि अनजिमायाबो 2 जाबाय, क्ल'रिननि अनजिमायाबो 2 जाबाय। बे जाहैबाय समानसु रासायनारि समानथाय। बे पेज नाम्बार 6आव दं, कुइसन नाम्बार 2नि, नायनानै ला। दा 2निमोन बियो, 2नि रमान 1मोन। दा रमान 2आव दंबावो barium chloride plus aluminium sulphate. Barium chloride, barium chloride plus aluminium sulphate, aluminium sulphate gives aluminium, gives barium sulfate plus aluminium chloride. Barium sulfate, barium sulfate plus aluminium chloride। गाहायाव लिरसै आङो, barium sulphate plus aluminium chloride, लेखायाव दंखाजोबो बियो, जास्ट जोङो रिएक्सनल' बानायनांगौ। Barium chloride plus aluminium sulphate gives barium sulphate plus aluminium chloride. दा जों बेखौ माब्रै बानायगोन? जोङो सिगाङाव मा बानायनांगौ? बेरियाम क्लराइडनि फर्मुलाखौ लाबोग्रोनांगौ। बेरियाम क्लराइडनि फर्मुलाया जाहैबाय BaCl2। Barium क्लराइडनि फर्मुलाया BaCl2। बेरियामनि अरजाबग्राथिया 2, क्लरिननि अरजाबग्राथिया 1। बाहाय 1 दंमोन, 1खाय होनांला बेखौ। एलुमिनियाम सालफेट, एलुमिनियामनि फर्मुलाया Al, Al सालफेटनि फर्मुलाया SO4, aluminium sulphate. खिन्थु बियो जायाखै बे फर्मुलाया दाबो। जोंना बाहाय अरजाबग्राथिनि खोथा दं। सालफेटनि अरजाबग्राथिया 2, एलुमिनियामनि अरजाबग्राथिया 3। बाव होनांगौ। बिनिया बाहाय थाङो, बिनिया बाहाय फैयो। दा बेबायदिनो बेरियाम सालफेट, बेरियामनि सिम्बला Ba, सालफेटनिया SO4। मोननैनिबो अरजाबग्राथिया 2 2, बेखायनो बेखौ होनांला। एलुमिनियाम क्लराइड AlCl3, एलुमिनियामनि अरजाबग्राथिया 3, क्लरिननि अरजाबग्राथिया 1। बाहाय दंमोन जेरैलाय नै, एलुमिनियामनि अरजाबग्राथिया 3, बेयाव सालफेटनि अरजाबग्राथिया 2। दानिया जोंना फर्मुलाया थिगैनो जाजोब्बाय, नाथाय समान सु जायाखै। कुइसना होनदों समान सु रासायनारि समानथाय लिर। दा जोंना समान सु जायाखै। दा जों बेखौ नायनानै समान सु बानायनांगौ। एसे गिदिर बियो, ओंखायनो नायदो, आं ओरै खालामसै मारै बानायो। लेफ्ट हेन्ड साइड ओरैजायनिखौ, नैबे जाहैबाय बेयो आगसि फारसेनि, ओरै आगदा फारसेनिया जाहैबाय। आं राइट हेन्ड साइड होनोसै। बेयाव जोंना अक्सिजेननि अनजिमाखौ नायगोर, बांसिनै दङ। मा मा दं बेखौ लिरना लागोर। Ba दं, Cl दं, Al दं, SO4आव दं SO। दा मोनबेसे दं? क्लरिना मोननै दं बेयाव, एलुमिनियामा मोननै दं, सालफारा मोनथाम दं। नैबे थ्रिया नैबे सालफारनिबो आरो नैबे अक्सिजेननिबो बे थ्रिया। होमबा सालफारा मोनथाम दं, अक्सिजेना होमबा मोनबेसे जाखो? 3 into 4, 12 जाहैबाय, 12था जाहैबाय। नैबे अक्सिजेना नै सिङाव मोनब्रै दंखायो आरो बायहेरायाव मोनथाम दङ। नैबे थ्रिया अक्सिजेननिबो। टटेल होमबा मा जाखो? 12था दं अक्सिजेना लेफ्ट हेन्ड साइडआव। होमबा राइट हेन्ड साइडखौबो नायबावदो। जों समान सु बानायनो थाखाय बेबायदि खालामनो हागोन। बाव टाइम लानो हागौ बानायनायाव। होमबा नैखौ नायबावदो, Cl। आं बेखौ नायनानै लिरसै लाइन लाइन, S ओमफ्राय अ। आगदाथिं नाय, बेरियामा मोनसे दं। जोङो बेबायदि लिरालासिनो ओरै लिरोबा साबसिन जायो। बेबायदिबा एसे आन्दायगोन। बेरियामा मोनसेमोन, क्लरिना मोननै दं, एलुमिनियामा मोननै दं, सालफारा मोनथाम दं, अक्सिजेना 12था दं। दा बेबायदिनो बेरियामा ओरैजाय मोनसे दं, क्लरिना मोनबेसे दं? मोनथाम दं। एलुमिनियामा मोनसे दं, बेनिफ्राय सालफारा मोनबेसे दङ? मोनसे दं। अक्सिजेना मोनबेसे दङ? मोनब्रै दं। अक्सिजेना मोनब्रै दं। दा जोंना नाय, मोनफा मोनफा खालामजोबनांगौ जों गासिखौबो। दा जोंना बांसिनखौ नोजोर हो आरोखि, अक्सिजेनखौ नोजोर होगोर। होनोबा नैबे अक्सिजेना 12था दङ नै लेफ्ट हेन्ड साइडआव, राइट हेन्ड साइडआव अक्सिजेना मोनब्रैल' दं। जों बेखौ समान खालामग्रोनो हायो अक्सिजेनखौ नायनानै। होमबा जोङो बाहाय 12था दंब्ला, ओरैजाय जुदि मोनब्रैल' दंब्ला, होमबा जों अक्सिजेनखौ मोनबेसे होयोबा 12 जागोन? जों जुदि नैबे 3 होयोब्ला अक्सिजेनाबो 12 जायो। 3 होयोब्ला, नैबे 3 होयोब्ला इन्टु 3, अक्सिजेना बेसेबां जाखो? 12 जाहैबाय। होमबा जों बाहाय 3 होनो हायो, बाव 3 होनो हायो जोङो। 3 होयोब्ला अक्सिजेना मोनबेसे जाखो? 12था जाबाय। अक्सिजेना सानजाब हरोसो दाजाबा बियो, थारमाने अक्सिजेना मोनब्रै मोनब्रै मोनथाम दंनाय जादों बिनि मिनिङा। दा होमबा जोंना मा जाखो? अक्सिजेनाबो 12 जाबाय, लेफ्ट हेन्ड साइडआवबो 12, राइट हेन्ड साइडआवबो 12 जाबाय। दानिया नायबावदो, बेयाव आं 3 होनाय लोगो लोगो मा जादों? बेरियामाबो 3 जाबाय। बेयाव 3 होनाय लोगो लोगो बेरियामाबो 3 जाबाय, सालफाराबो 3 जाबाय। दा बेरियामा 3 जायोब्ला जोंना लेफ्ट हेन्ड साइडआव बेरियामा मोनबेसेमोन? मोनसेल'सोमोन दं, मोनसेल'सो दङ। होमबा जोङो बेरियामखौ बेयाव 3 होयोब्ला जोंना बेरियामा मा जाखो? नैबे 3 होनो हाबाय जों बाहाय। बेयाव 3 होनाय लोगो लोगो बेरियामा मा जादों? नैबेबोथ' जों 3 होनो हायो। होमबा बेरियामा मा जाखो? मोनथाम मोनथाम जाबाय। ओरैबो मोनथाम, नैहाय मोनथाम जाबाय, बेयाव मोनथाम आरो बावबो मोनथाम जाबाय। थारमाने आं जेब्ला बाव 3 होदों,। अक्सिजेना 12था जाबाय। लेफ्ट हेन्ड साइडआवबो 12था जाबाय, राइट हेन्ड साइडआवबो अक्सिजेना 12था जाबाय। खिन्थु आं बाव थ्रि होनाय लोगो लोगो बेरियामा मा जादों? मोनथाम जादेरदों। सालफाराबो मोनथाम जादेरदों। ओंखायनो आं बेरियामखौ खालामग्रोदों। आरोबाव सेकेन्डआव मा खालामदों? आं बेरियामखौ खालामदों। बेरियामाबो थ्रि, नैबाय बेरियामाबो थ्रि जाबाय। दाना बेरियामखौ आं बाव थ्रि होनाय लोगो लोगो क्लरिना बेसेबां जाखो? सयथा जाबाय। नै गासै लेफ्ट हेन्ड साइडआव क्लरिना बेसेबां जाखो? सयथा। टु इन्टु थ्रि, थ्रि बारायदों नालाय, होमबा बेसेबां जाखो? सिक्स जाहैबाय। थ्रि टु जा सिक्स आरोखि। दा क्लरिना ओरैजाय मोनथामल' दङ। हेलाय मोनथामल' दं नै। होमबा आं बाहाय मा होनांगोन? टु होयोब्ला क्लरिनाबो सिक्स जाबाय, क्लरिनाबो सिक्स जाबाय, क्लरिना सिक्स जाबाय टु होनाय लोगो लोगो। हेलाय थ्रि टु जा सिक्स। दानिया एलुमिनियामा बिथिंजाय मोननै जाबाय। ओरैजाय एलुमिनियाम अलरेडि मोननैखा। दा जों नैबेहायबो एलुमिनियामा मोननै जानाय लोगो लोगो नैबेहायबो होनो हाबाय। एलुमिनियामाबो टु जाबाय। नैबेहाय टु होनाय लोगो लोगो, माने क्लरिनखौ बानायनायावनो एलुमिनियामाबो जाफाबाय आरोखि। थिगैनो। दानिया सालफारनि खोथा दंबावो। सालफारा नै मोनथाम दंमोन। लेफ्ट हेन्ड साइडआव सालफारा मोनथाम दं। राइट हेन्ड साइडआव दहाय मोनसेल'मोन। नैबाय थ्रि होनाय लोगो लोगो सालफाराबो मोनथाम जाखादों। बे दहायनो जानानै थाखादों बियो। दा जोंना गासिबो मिलायजोब्बाय। बेरियामा लेफ्ट हेन्ड साइडआवबो मोनथाम जाबाय, राइट हेन्ड साइडआवबो मोनथाम जाबाय। क्लरिनाबो सयथा जाबाय, सयथा जाबाय। मोननै, मोननै, मोनथाम, मोनथाम जाबाय। 12था, 12था जाबाय। दा बे जाहैबाय समानसु रासायनारि समानथाय आरोखि। बे जों बेबायदि बानायनो हायो। नैबे खौसे मुवाफ्रा एसे गिदिर गिदिरब्ला आरोखि, जों बेबायदिबो बानायनानै नायनो हायो। जुदि नै बेबायदि फिसाब्ला जों डाइरेक्टबो बानायनो हायो। डाइरेक्ट बेबायदि होबानो जायो नायनानै। दा जों नैबेनि केसावबा जों बेबायदिबो बानायनो हायो। आरो सोरबाया डाइरेक्टलि मोजाङै जुदि आइडिया दंबा डाइरेक्टबो बानायनो हागोन, जेबो नङा। बेफोरखौ बानायनायखौ देखायनाङा एग्जामाव, जास्ट नैखौल' बानायनांगौ, गोजौनिखौल'। दा बेबायदिनो आं मोनसे बानायबावनि। बाहायनो मोनथाम कुइसन दङ। गोजौआव बानायसै। 3 नाम्बारखौ बानायनो नागिरदों आरोबाव। थ्रि, रमान थ्रि। रमान थ्रियाव दङ सडियाम प्लास दै। सडियाम प्लास दै gives sodium hydroxide plus hydrogen. Sodium plus दै, सडियाम प्लास दै gives sodium hydroxide plus hydrogen. Sodium hydroxide plus sodium plus दै gives sodium hydroxide plus hydrogen. Hydrogen दङ। हाइड्रजेन। सडियाम प्लास दै gives sodium hydroxide plus hydrogen. नायदो जों बेखौ मारै बानायगोन। 3 नाम्बारसो बियो। सडियाम माने Na। दैनि फर्मुलाखौथ' मिथिखायो। दैनि फर्मुलाया जाहैबाय H2O gives sodium hydroxide. Sodium हाइड्रक्साइडनि फर्मुलाया जाहैबाय NaOH। Sodium hydroxide, सडियामनि फर्मुलाया Na, हाइड्रक्साइडना जाहैबाय नैबे OH। ओमफ्राय दैनिया बे सडियामना बेखौथ' मिथिखायो, गोरलैखा बियो। सडियाम हाइड्रक्साइड हाइड्रजेन। हाइड्रजेन माने बेयो हाइड्रजेन गेसखौ होनदों आरोखि। जोंना मा जागोन? हाइड्रजेन होनोब्ला H2 जागोन। दहायबो जों सिगाङाव मोनखादोंमोन, हाइड्रजेना सिंगेलै थानो हाया होननानै, बारमण्डलाव जेब्लाबो मोननै जानानै थायो होनदोंमोन। दा बावबो जोंना मा जागोन? H2 जागोन। दानिया समानसु नङा, बेबो समानसु बानायनांगोन। मानो समानसु नङा? नै नैबे हाइड्रजेना मोननै दं, बेयाव हाइड्रजेना बेयाव मोननै, बेयाव मोनसे दं, बेयाव मोननै, बेयाव मोनसे, अब्ला मा जाखो? मोनथाम जानानै दं। मोनथाम जायोब्ला जोंना मा जागोन? माबा मोनसे नाम्बार होदेरनांगोन, बाहाय अनजिमा होनांगोन मिलायहोनो थाखाय। दा बिनि थाखायनो जों मा खालामनो हायो? नैबे हाइड्रजेना जोंथ' बाव होनो हाया, बेयाव होनाय माने फर्मुलायानो गोरोन्थि जागोन। जों बिनि सिगाङाव नैबे गेजेरावबो होनो हाया। बेखायनो जों मा होगोन? बिनि बेखौ समान सु बानायनो थाखाय, जोङो हाइड्रजेनखौ मिलायहोनो थाखाय जों मा खालामगोन? नैबाव टु होयोबा हाइड्रजेना मोनब्रै जागोन, हाइड्रजेना मोनब्रै जागोन। थारमाने जोङो मालाबा मालाबा अनजिमानि नाम्बारा, जेनेबा हाइड्रजेन, बेयाव हाइड्रजेननि अनजिमानि नाम्बारा बाहाय मा जानानै दङ? अड जानानै दं, बेजरा। बेजरा जायोब्ला जों माब्लाबा माब्लाबा जोंनाव माब्लाबा माब्लाबा मा केस फैयो आरोखि, बेबायदि। माने इभेन बानायग्रोनाय, जरा बानायग्रोनाय। दा जों बावबो जरा बानायग्रोयोब्ला मा जायो? नैबे टु होबानो मिलायो आरोखि। दा जोङो बाव टु होनाय लोगो लोगो हाइड्रजेना मोनबेसे जाखो? मोनब्रै जानानै दं। हाइड्रजेनखौल' नायगोर, दस्राखौ नायथ'नाङा। नैबे टुआ बिनिबो बिनिबो, अब्लाबो जों हाइड्रजेनखौ नायगोर। हाइड्रजेना मोनब्रै जाबाय। बेखायनो आं बाहाय हाइड्रजेनखौ मोनब्रै खालामनो थाखाय बावबो टु होदों आङो। होमबा हाइड्रजेना मोनब्रै जाबाय। हाइड्रजेना बेयाव मोनब्रै जानाय लोगो लोगो अक्सिजेनाबो मोननै जाबाय। अलरेडि नै अक्सिजेना बाव टु होनाय लोगो मोननै जानानै दंखायो। नाथाय सडियामनि खोथाल'सै। बेयाव सडियामाबो मोननै जादों, खिन्थु ओरैजाय मोनसेल' दङ। बेखायनो सडियामखौ नायनानै बेयाव टु होनांगोन आरोखि। अब्लानो बेयो समानसु रासायनारि समानथाय जाबाय। बे जाहैबाय समानसु बानायनाय। बियो पेज नाम्बार 6आव दङ, नायबानो जाबाय। कुइसन नाम्बार 2निमोन बियो। मोनथामल' दंमोन बेयाव। गासिखौबो खालामजोबना जोबनांला बायदि मोनदों आङो। माखासेल' कुइसनखौ सल्भ खालामबानो जागोन। होमबा बे जाबाय, नङा होमबा? बेखौ नांला, बे जाबायबा खोमोरसै। आरो आं गुबुन कुइसन होबावनि आरोबाव। गोजौनिया थाथ'थोंसै, नैबेखौल' दानग्रोसै। पेज नाम्बार 13आव, दाना पेज नाम्बार 13आव नाय। पेज नाम्बार 13आव नाय, कुइसन नाम्बार 1खौ नाय। आं 1खौबो खोन्थागोन, 3खौबो खोन्थागोन। 1खौ नायगोर, पेज नाम्बार 13नि 1खौ। 1आव होनदों, कपार सालफेट गलिलावआव गंसे सोरनि गाजोलखौ सोमब्र'योब्ला मानो गलिलावनि गाबा सोलायो? कपार सालफेट गलिलावआव, कुइसनखौनो लिरग्रोसै आङो, लिरथारबासो बुजिगोन। कपार सालफेट गलिलावआव, कपार सालफेट गलिलावआव सोरनि गाजोलखौ सोमब्र'योब्ला, सोरनि गाजोलखौ सोमब्र'योब्ला, गाजोल, सोरनि गाजोलखौ सोमब्र'योब्ला गलिलावनि गाबा मानो सोलायो? गलिलावनि गाबा मानो सोलायो? कुइसना बे कुइसन नाम्बार 1 नङामोन बे, सरि, अ सरि, 1आनोखा, थिगैनो दङ। पेज नाम्बार 13नि कुइसन नाम्बार 1मोन बियो, चेप्टार 1निनो। कपार सालफेट गलिलावआव सोरनि गाजोलखौ सोमब्र'योब्ला गलिलावनि गाबा मानो सोलायो? आं मैयाबो बिनि एन्सारा मैयानो आं खोन्थानाय बायदि जाखादों। मोनसे रिएक्सनाव खोन्थादों आङो, आं जायखौ इम्परटेन्ट इम्परटेन्ट होननानै बुंबोबाय थादोंमोन। रिएक्सना जाहैबाय, नायगोर, रिएक्सनखौ आं बानायगोरनि बिनिखौ। कपार सालफेट गलिलाव, कपार सालफेट गलिलाव मैया बानायखादों बे रिएक्सनखौ। कपार सालफेट गलिलाव, बियो कपार सालफेट गलिलावआव माखौ सोमब्र'दोंनो? सोरनि गाजोलखौ। कपार सालफेट गलिलावआव माखौ सोमब्र'दों? सोरनि गाजोलखौ। सोर मानि आइरन, एफि। सोरनि गाजोलखौ सोमब्र'दों। सोमब्र'योब्ला गलिलावनि गाबा मानो सोलायो? नैबिनि गाबा मानो सोलायो होनदों आरोखि। मैयाहाय खोन्थाखादोंमोन, एन्साराबो मैयानो खोन्थानाय बायदि जाखादों। आं खननै लिरनाय जादों बेखौ मैयानो, मैया दाख्लैनो रिएक्सनखौ। दा मा जादों बाहाय? जोंना रिएक्सना मा जागोन? FeSO4 plus Cu जादों। Copper sulphate, sorry, iron plus copper sulphate gives iron sulphate plus copper जागोन। थारमाने बेयाव मा जादों? नैबे आइरना कपारखौ गलिलावनिफ्राय जायखारहोदों। आइरना सांग्रांसिन धातु जानायलाय कपार सालफेट गलिलावनिफ्राय कपारखौ जायखारहोदों। बेलाय कपारा नै जायखारनानै आलादा जाबाय। दा जोंना होमबा कपार सालफेटआ सिगाङाव गाबा मामोन? दा बिनि गाबा दा सोलायबाय होनदों। मानो सोलायखो? मानोना बे आइरन सालफेटसो जानानै दं। दा नैबेनि बिबाङा मा जाखो? खम जाबाय, खमायलांबाय। आइरना नैबे कपारखौ जायखार होनाय लोगो लोगो मा जाखो? नैबेनि एमाउन्टआ गैला आरोखि, बिबाङा गैला। दा मा जानानै दं? बे आइरन सालफेटसो जानानै दं कपारा जायखारनायनि थाखाय। दा बेखायनो बिनि गाबा सोलायो आरोखि। सिगाङाव बिनि गाबा मामोन? दा सोलायबाय आरोखि। नैबेयो आइरना बेखौ जायखार होनाय लोगो लोगो बियो बिनि जायगाखौ लाबाय। गलिलावा दा मा जानानै दं? आइरन सालफेटसो जानानै दं। ओंखायनो बिनि गाबा सोलायो आरोखि। दा जों एन्सारखौ मा लिरनो हायो होमब्ला? आइरना कपार सालफेट गलिलावनिफ्राय कपारखौ जायखार होयो। जों बेबायदि लिरनो हायो एन्सारखौ डाइरेक्टलि। बांद्राय थांनाङा, बेयो 1 मार्क्सल' फैखायो। होमबा जों मा लिरनो हागोन? आइरना कपार सालफेट गलिलावनिफ्राय कपारखौ जायखार होयो। बेनिफ्राय बे रियाक्सनखौ लिरबाबो जाबाय आरोखि। बेबायदि लिरनानै आइरना कपार सालफेट गलिलावनिफ्राय कपारखौ जायखार होयो होननानै बे रियाक्सनखौ लिरबानो मोनबाय मार्क्सआ। बाहाय जोङो बांद्राय गोलावैबो लिरनाङा, बेखौ डाइरेक्ट लिरबानो जागोन आरोखि। बा जास्ट नैबेयोल' बेखौ जायखार होयो, बेनो आरोखि एन्सारा बेनिया। आरो आं कुइसन नाम्बार 3खौ बानायबावनि, बे पेजनिनो, पेज नाम्बार 13निनो। बेखौ खोमोर जासिगोन बायदि मोनबाय आं। 13निनो कुइसन नाम्बार 3। कुइसन नाम्बार 3आ मा होनदों बे पेजआव? गाहायनि फिनजाथायफोराव सोमजिनाय अक्सिजाबनाय मुवा आरो अक्सिगारनाय मुवाखौ सायख'। मा होनदों? कुइसन नाम्बार 3आ मा होनदों? अक्सिजाबनाय मुवा आरो अक्सिगारनाय मुवाखौ सायख'। अक्सिजाबनाय मुवा आरो अक्सिगारनाय मुवाखौ सायख'। अक्सिगारनाय मुवाखौ सायख'। एग्जामाव फैबाय थायो बेबो। आं जे एग्जामाव फैबाय थायो बेखौसो होदों, इम्परटेन्टखौसो होगासिनो दं आं दा। कुइसना बे अक्सिजाबनाय मुवा आरो अक्सिगारनाय मुवाखौ सायख'। दा जोंना रमान 1आव दं 4 Na। लेखायाव जेरै दं बिदिनो लिरसै आं। 4 Na solid plus O2, O2आ gas, बेनिफ्राय गिभ्स 2 Na2O, 2 Na2O, 2 Na2O, बेबो सलिड। दा जोंना बाहाय नागिरनांगौ अक्सिजाबनाय मुवा आरो अक्सिगारनाय मुवाखौ नागिरनांगौ। बेयाव जोंना रियाक्सना समान सुखा एलायनाय 4 2 बेबायदि होनाय दं। थारमाने बेयो जाहैबाय समानसु रासायनारि समानथायखा आरोखि बेयो। दा जोंना बाव बासिनांगौ जाहैबाय अक्सिजाबनाय मुवाखौ बासिनांगौ आरो अक्सिगारनाय मुवाखौ बासिनांगौ। जों मैयाबो खोन्थाखादोंमोन, अक्सिजाब अक्सिगार फिनजाथायाव जोङो अक्सिजाबनाय मुवा आरो अक्सिगारनाय मुवा बेखौ नागिरदोंमोन जों। बबेया अक्सिजाबनाय आरो बबेया अक्सिगारनायमोन, मोनसे रियाक्सन बानायनानै जों नागिरदोंमोन। दा जोंनि बेहायबो नागिरसै अक्सिजाबनाय मुवाया मा। बेयो जेनेबा नै बेहाय सडियाम, सडियामा Na, Na निफ्राय मा जादों बेयाव? ओरैजाय राइट हेन्ड साइडआव, लेफ्ट हेन्ड साइडआव Na मोन, राइट हेन्ड साइडआव Na2O मोन, Na2O। दा Na2O जाहैबाय, Na निफ्राय Na2O जाहैबाय आरोखि। होमबा मा जादों बेयाव? अक्सिजेना दाजाब जादों। होमबा अक्सिजेना दाजाब जादोंब्ला अक्सिजाबग्रा मुवाया बबे जाखो? बा अक्सिजाबग्रा मुवा बा अक्सिजाबनाय मुवा, अक्सिजाबग्राबो होनो, अक्सिजाबनाय मुवा बा अक्सिगारनाय मुवा जाबाय बिदिब्लाबो। होमबा जोंना मा जाखो? अक्सिजाबनाय मुवा बा अक्सिजाबग्रा मुवाया मा जाखो? अक्सिजाबनाय, कुइसनाव मा होदोंमोन? अक्सिजाबनायानोखा लेखायावबो अक्सिजाबनाय मुवा। होमबा जोंना अक्सिजाबनाय मुवाया मा जाखो बेयाव? सडियाम Na, अक्सिजाबनाय मुवाया जाहैबाय जोंना माबे? सडियाम। बेयाव अक्सिजेन दाजाब जादों। एन्सारा बे नङा दे, नैबेसो एन्सारा, बेयावसो थायो एन्सारा। बेबायदि कुइसन फैयोब्ला जेब्लाबो लेफ्ट हेन्ड साइडआवसो थायो, मिन्स फिनजाग्रा मुवायावसो थायो एन्सारा। अक्सिजाबनाय मुवा बे जाहैबाय Na, नैखौबो होनो हागोन, 4 Naबो होजागोन, नैहाय 4 दंखायो। बे जाहैबाय अक्सिजाबनाय मुवा। एन्सारा जेब्लाबो आखिथिंजायनो थायो। दाना अक्सिगारनाय मुवा, अक्सिगारनाय मुवा जोंना जेबो लिरनांगौ गैखाला, नायबानो सिनायखाबाय, बाहाय जेबो गैला। आरो जास्ट O2आनो मा जासिगोन? अक्सिगारनाय मुवा जागोन। मानो होनबा बाव अक्सिजेना एडसो जाहैदों, अक्सिजेना रिमुभ जादों, लेफ्ट हेन्ड साइडआव अक्सिजेना गोमादों, बेखायनो अक्सिगारनाय मुवा जाहैबाय O2आ। नैबे O2आ जाहैबाय अक्सिगारनाय मुवा जाहैबाय। अक्सिजाबनाय मुवाया जाहैबाय सडियामा जाहैबाय, थारमाने सडियामा अक्सिजेन दाजाबहैदों ओरैजाय। फिनजाथा मुवायाव अक्सिजेन दाजाबनायलाय बेखौ मा होनबाय? अक्सिजाबनाय मुवा। आरो जेब्लाबो बेबायदि कुइसन फैयोब्ला एन्सारा मायाव थागोन? लेफ्ट हेन्ड साइडआवनो थाबाय थागोन आरोखि, एन्सारा बेयावनो थायो। बेबायदि कुइसन फैयोब्ला, अक्सिजाबनाय मुवा आरो अक्सिगारनाय मुवा होननानै फैयोब्ला, होमबा जोंना बे जाबाय अ2आ मा जाखो? अक्सिगारनाय मुवा जाबाय। आरो अक्सिजाबनाय मुवाया 4 Na जाहैबाय। जोंना मोननै दंबावो, मोनसे दंबावो, बेखौ बानायबावनोसै। CuO मैया बानायखादोंमोन बायदि मोनदां बे नैबेखौ सेकेन्डनिखौ। CuS plus H2, बियो gas, gives copper oxide, copper plus water, copper plus water। जोंना कपारा बाहाय माबे सलिड, ओमफ्राय दैया लिकुइड, सलिड नैबे लिकुइड एल। नायदो, CuO plus H2 gives Cu plus H2O। मा जाखो? नैबे कपार अक्साइडआ कपार जादों। नैबाय नाय, एलाय बेयाव नायबानो मोनगोन। कपार अक्साइडनिफ्राय आं मैया खोन्थाखादोंमोन, बेखौबो मैया रिएक्सनाव लिरनाय जाखादों। CuOनिफ्राय Cu जादों, मिन्स अक्सिजेना गोमादों बाहाय। नैबेनिफ्राय अक्सिजेना एंगार जानानै मा जादों? Cuल' जादों। अब्ला अक्सिजेन, रिमुभेल अफ अक्सिजेन जाहैबाय बियो। होमबा अक्सिजेन एंगारनाया मा जाखो? अक्सिगारनाय मुवा। होमबा जोंना अक्सिगारनाय मुवाया मा जाखो? अक्सिगारनाय मुवा, अक्सिगारनाय मुवा, अक्सिगारनाय मुवाया जाहैबाय जोंना CuO। अक्सिगारनाय मुवाया बे जाहैबाय जोंना CuO। अक्सिजेना रिमुभ जादों आरोखि, माने अक्सिजेना एंगार हरजादों। अब्ला जोंना बेखौ मा होनबाय? CuO होनबाय। दानिया अक्सिजाबनाय मुवाखौ नायबावदो। अक्सिजाबनाय मुवाया बे मोनसेयानो जासिगोन, गुबुन मोनसे दंबावो नालाय। एन्सारा नैबे लेफ्ट हेन्ड साइडआव अक्सिजाबनाय मुवा। अक्सिजाबनाय मुवाया होमबा जोंना मा जागोन? नैबेनो जासिगोन H2। मारै? मानोना बेयाव मा जादों? अक्सिजेना दाजाब जादों। नै नायनो हागोन, बियो मा जादों बेलाय? H2निफ्राय मा जादों? अ दाजाब हैजादों बाहाय। होमबा मा जाखो? बेयो अक्सिजाबनाय मुवा जाहैबाय। बेयो हाइड्रजेन गेसआ जाहैबाय नैबे अक्सिजाबनाय मुवा। गोरलैसै बियो। दा बेबायदिनो जोंना कुइसनाथ' बे नैबेहाय मोननैल' दङ लेखायाव। दा जोंनाव आलदा आलदाबो फैनो हागौ, लेखायाव दंखायो। जेनेबा आं मोनसे बावनोसै, जास्ट मोनसेल' ओरैनो 3 नाम्बार होनानै, सरि, नैबे गोजौआव लिरसै, 3 नाम्बार होनानै मोनसे बावनोसै आं। लेखायाव गैया बे कुइसना, रिएक्सना खिन्थु लेखायावनो दं। ZnO plus carbon gives Zn plus CO, Zn plus CO। Zinc oxide plus carbon gives zinc plus carbon monoxide। नैबे जे COआ कार्बन मन'अक्साइड, कार्बन मन'अक्साइड मोननैबो केपिटेल सि आरो अ। जोंना मोनसे दंबावो, सि ओमफ्राय स्मल अ, बेयो कबाल्ट। बे कबाल्ट नङा, आन्दायनाङा, बेखौबो आन्दायो सोरबा सोरबा। कबाल्ट, बेयो कबाल्ट, नैबे सि अआ। ओमफ्राय जुदि केपिटेल मोननै अआ केपिटेलबा मा जागोन? बेयो कार्बन मन'अक्साइड, बेखौ होनो कार्बन मन'अक्साइड, कार्बन मन'अक्साइड। बे जाहैबाय कार्बन मन'अक्साइड। नैबे सिअआ कबाल्ट, खिन्थु नैबेहाय मादि जोंना कार्बन मन'अक्साइडजों नैबे कार्बन आरो अक्सिजेनजों ज' जानाय बेयो। दा नायदो, बेयाव नायबा मिथिगोन, ZnOनिफ्राय मा जादों? Zn जादों, Znल' जादों आरोखि। होमबा मा जाखो? बियो अक्सिगारनाय मुवा जाहैबाय। बियो अक्सिजेना रिमुभ जादों, बेयाव रिमुभेल अफ अक्सिजेन जादों। ZnOनिफ्राय Zn जादों, बे जाहैबाय अक्सिजेन एंगारनाय। होमबा बे अक्सिगारनाय मुवाया बे जाहैबाय, बियो अक्सिगारनाय मुवा जाहैबाय नै बियो। होमबा बाहाय जोंहा लिरनांगोन, अक्सिगारनाय मुवाया माबे? अक्सिगारनाय मुवा होनोब्ला जोंना बाहाय मा जाबाय? ZnO जाहैबाय। बेनिफ्राय अक्सिजाबनाय मुवा होनोब्ला बे जाहैबाय कार्बन, मानोना कार्बना अक्सिजेन दाजाब जादों बेयाव। राइट हेन्ड साइडआव नायबानो जाबाय, एन्सारा लेफ्ट हेन्ड साइडआवनो दं, खिन्थु एन्सारखौ मोननो थाखाय जों राइट हेन्ड साइडखौ नायफाथारनांगौ आरोखि। एन्सारा बेयावनो दंखायो होननानै जों एन्सारखौ बेनिफ्राय जानला मोनला लिरबा जानाय नङा, मानोना जों उननिखौबो नायनांगोन। उनाव नायब्लासो जों एन्सारखौ मोननो थाङो आरोखि। दा जोंना कार्बननिफ्राय कार्बन मन'अक्साइड जादों, बेखायनो नैबे कार्बना मा जाखो? अक्सिजाबनाय मुवा जाहैबाय। बियो अक्सिजाबनाय मुवा। एन्सारा आगसि साइडआवनो दङ, खिन्थु आगदा साइडखौबो नांगौ आरोखि जोंनो। आगसि साइडनिफ्राय जानला मोनला लिरबा जानाय नङा। होमबा जोंना बेबो जोब्बाय, पेज नाम्बार 13निया जोब्बाय। कुइसन नाम्बार 3आ आं आरोबाव आलदा बानायबावनि। पेज नाम्बार 15निफ्राय बानायनि आङो। पेज नाम्बार 15, बांद्राय बुरजा खालामला, एफा एनैल' खालामसै। पेज नाम्बार 15आव नाय। कुइसन नाम्बार 5, कुइसन नाम्बार 5खौ बानायनि। पेज नाम्बार 15नि कुइसन नाम्बार 5। कुइसन नाम्बार 5आव दं, बेबो समानसु रासायनारि समानथाय लिरनायानो, बेखौबो बानायनोसै। कुइसना जाहैबाय समानसु रासायनारि समानथाय लिरनायानो। आं कुइसनखौ लिरबाय थाला, जास्ट रिएक्सनखौल' लिरग्रोसै आङो। रिएक्सना जाहैबाय हाइड्रजेन गेसा नाइट्रजेनजों अरजाबनानै एम'निया सोमजिदोंनो। हाइड्रजेन गेसा नाइट्रजेनजों अरजाबनानै, नाइट्रजेन बियो नाइट्रजेनजों अरजाबनानै एम'निया सोमजिदों। एम'निया सोमजिदों। जोंना हाइड्रजेन गेसा नाइट्रजेनजों अरजाबनानै एम'निया सोमजिदों होनदों। रमान वाना कुइसना मामोन? समानसु रासायनारि समानथाय लिर होननायमोन कुइसना। जोंना बेखौबो दहायनि बायदिनो बानायनांगौ, समानसु रासायनारि समानथाय लिरनांगौ। दा हाइड्रजेन गेसा नाइट्रजेनजों अरजाबनानै एम'निया सोमजिदों होनदों। दा जों बेखौ रिएक्सनाव माबोरै बानायगोन? जोङो रिएक्सनसो बानायग्रोनांगौ बाहाय, बेनिफ्राय जों समानसु बानायगोन आरोखि। रिएक्सन बानायग्रोसै। हाइड्रजेन गेसा माने H2+, hydrogen gas माने H2+ नाइट्रजेनजों, नाइट्रजेन माने N2। बिसोरो गासिबो धातु नङैजोब, गेसआरि थाथायाव थायो बिसोरो बारमण्डलाव। बेखायनो बिसोरनि बिसोरो माबे मोननै मोननै जानानै थायो। जोंना अक्सिजेननि केसाव जों मोननैबो नाय मोनथामबो जायो आरोखि, O3बो जायो जोंना, अजन होनो जायखौ। जोंना हाइड्रजेन गेसा नाइट्रजेनजों अरजाबनानै एम'निया सोमजिदों होनदों। हाइड्रजेन गेसा नाइट्रजेनजों अरजाबनानै एम'निया, एम'नियानि फर्मुलाया जाहैबाय NH3। एम'नियानि फर्मुलाया जाहैबाय NH3। जुदि बे एम'निया NH4 जायोब्ला, 4, नैबे 3आ 4 जायोब्ला बेयो मा जायो? एम'नियाम। बेखौबो गोसोआव ला, बेयो एम'नियाम जायो। एम'नियाम 4 जायोब्ला एम'नियाम, 3 जायोब्ला एम'निया। गोसोआव ला, बेखौ आन्दायनाङा। दा बेबो मोनसे रिएक्सन जाहैबाय, खिन्थु समान जायाखै दाबो। हाइड्रजेन गेसा नाइट्रजेनजों अरजाबनानै एम'निया सोमजिदों होनदों। हाइड्रजेना बे जाहैबाय, नाइट्रजेना बे जाहैबाय, एम'निया बे जाहैबाय। जोंना फर्मुलाया गासिबो थिगैनो दंजोबो, सिम्बलाबो थिगैनो दं, फर्मुलायाबो थिगैनो दं। जास्ट जोंना मा खालामनांगौ? समानसु खालामनांगौ। बाहाय समानसु खालामनो थाखाय जों मा खालामनांगौ जायो? नै नाइट्रजेना बाव मोननै दं, नाथाय ओरैजाय नाइट्रजेना मोनसेल' दं। बेखायनो जों बाव 2 होयोब्ला नाइट्रजेना मोननै जायो, बेयावबो नाइट्रजेना मोननै जायो। नाथाय नैबाहाय 2 होनाय लोगो लोगो हाइड्रजेना मा जाखो? 6था जाबाय। नै 3 2 जा 6। नैबे प्लास नङा दे, दाजाबनाङा बेखौ। 3 दाजाब 2बा बे 5ल' जायो, मोनबाल'। नाथाय बेखौ दाजाबा दे, बेनि मिनिङा मा जादों? हाइड्रजेन मोनथाम मोनथामा मोननै दं होननायसो जायो, बेबायदि होननाय जायो। हाइड्रजेन मोनथामा मोननै दं होननाय जायो बिनि मिनिङा। बेखायनो मा बे 3 2 जा 6, हाइड्रजेना 6था दङ। हाइड्रजेना 6था जानायलाय ओरैजायथ' हाइड्रजेना मोननैल' दं, बेखायनो जों नैबाय 3 होयोब्लासो हाइड्रजेना 6 जागोन आरोखि। बे जाहैबाय हाइड्रजेन गेसा नाइट्रजेनजों अरजाबनानै एम'निया सोमजिदों होननाय। दा बे रिएक्सना समानसु जाहैबाय। बेखौ होनबाय समानसु रासायनारि समानथाय होनबाय आरोखि। दा जोङो रमान 1निखौ बानायखांबाय, 2निखौ बानायबावनि। मोजाङै नाय। गोजौआव बानायसै रमान 2खौ। मा होनदों रमान 2आ? बाराव हाइड्रजेन सालफाइड गेसआ, बाराव हाइड्रजेन सालफाइड गेसआ बाराव हाइड्रजेन सालफाइड गेसआ बाराव हाइड्रजेन सालफाइड गेसआ खामनानै दै आरो सालफार डाइअक्साइड सोमजिदों। खामनानै दै आरो सालफार डाइअक्साइड सोमजिदोंनो। सालफार डाइअक्साइड सोमजिदों। नायदो, मा होननाय जादों बेयो। नैबेखौ खोमोर जासिगोन बायदि मोनबाय आङो। बाराव हाइड्रजेन सालफाइड गेसआ खामनानै दै आरो सालफार डाइअक्साइड सोमजिदों। बाराव हाइड्रजेन सालफाइड गेसआ, हाइड्रजेन सालफाइडनि फर्मुलाया जाहैबाय H2S। Hydrogen sulphide, hydrogen आरो सालफार आरोखि। जोंना सालफारा उन दाजाबदा नालाय सालफाइड जाहैबाय, उनाव दं नालाय बेयो हाइड्रजेन सालफाइड जाहैबाय। बेयो जोंना मा? बे सालफारखौनो होनदों बे सालफाइडआ। जेरै क्लरिनखौ क्लराइड होनो, अक्सिजेनखौ अक्साइड होनो, बेबायदि आरोखि। दा हाइड्रजेन सालफाइड, बिनि अरजाब राथिया 2, बिनि अरजाब राथिया 1। बेयाव दंमोन जोंना अरजाब राथिया बेबायदि जायो, मैया खोन्थाखादोंमोन। बिनिखौ बेयाव हरो, बिनिखौ बेयाव हरो। दा जोंना बे हाइड्रजेन सालफाइड जाहैबाय। गेसआ खामनानै बाराव O2 खामनानै O2, दै आरो सालफार डाइअक्साइड। दै आरो दैनि फर्मुलाया बे मिन्थिखायो। Sulphur dioxide SO2, sulphur dioxide, sulphur ट्राइबो थायो। मैया जों मोनसे रिएक्सनाव SO2बो मोनदों आरो SO3बो मोनदों। दा SO2 आरो SO3, बेयो सालफार डाइ, डाइ माने टु, ट्राइ माने थ्रि। दा जोंना सालफार डाइसो, जोंना नैबेहाय सालफार डाइसो होनदों कुइसना। सालफार डाइअक्साइड सोमजिदों, ओंखायनो जोङो मा लिरबाय? SO2 लिरबाय। दा जोंना समान जायाखै। रिएक्सना जाजोब्बाय, माबाया फर्मुलाया जाजोब्बाय गासिबो, खिन्थु जोंना समान जायाखै। कुइसना समान सु बानायनो थिनदोंब्ला जों समान सु बानायनांगोन। बानायनो थिनाबाबो बानायनांगौ समान सुखौ जोंना, मानोबा गासिबो रिएक्सना समान सु जानांगौ। दा जोंना कुइसनाव होखाथारनाय हिसाबै जोङो समान सुखौ देखायथारनांगोन आरोखि। माब्लाबा जों बबेबा मोनसे डेफिनेसनफोरनि डेफिनेसन लिरनानै जुदि एग्जाम्पल लिरनो थिननायाव जोङो समान सु बानायाखैबाबो जागोन, खिन्थु बानायनांगौ आरोखि। अब्ला बानायाबाबो जागोन, खिन्थु जोंना कुइसनाव जुदि होखाथारदोंब्ला समान सु बानायनांगौ होननानै बा समान सु रासायनिक समानथाय लिरदोंबा जोङो समान सु बानायनांगोन आरोखि। एग्जाम्पलफ्राव जा होआ होद्रायाबाबो जायो, समान सु बानायथाराबाबो रिएक्सना जाबानो जायो आरो। दा जोंना नैबेखौ नायदो, समान सुखौ माबोरै बानायनो। जोंना बाहाय अक्सिजेना नैबे मोनथाम दं, नै ओरैजाय मोननैल' दं। आं बेयाव 2 होग्रोनायनि बेबायदि बहायग्रोबानो जायो। आं बेयाव 2 होनाय लोगो लोगो अक्सिजेना मोनब्रै जाबाय। नैबे 2आ बिनिबो आरो बिनिबो, अक्सिजेना मोनब्रै जाबाय। नै बे मोननै, बे मोननै। दाना अक्सिजेना मोननै जानाय लोगो लोगो हाइड्रजेना मोनब्रै जाबाय। नै बेहाय हाइड्रजेनाथ' बिथिंजाय मोननैल' दं, बेयाव हाइड्रजेना बाव मोननैल' दं। अब्ला आं बाव 2 होनांगोन। अब्ला हाइड्रजेना 4 जाबाय, बेयाव हाइड्रजेनाबो 4 जाबाय, अक्सिजेनाबो 4 जाबाय। 2 2 4 जाबाय। नैबे अक्सिजेनाबो 4 जाहैबाय। नै, सरि, अक्सिजेना 4 जाथ'वाखै दाबो। अ जोंना अक्सिजेना बाहाय 2 जाबाय, बाव 2 जाबाय, दे 4आनो जाबाय। दा आङो बेयाव मा खालामदों? नैबेहाय 2 होनाय लोगो लोगो हाइड्रजेना मोनब्रै जाबाय। हाइड्रजेना मोनब्रै खालामनाय आं बावबो 2 होबाय। दा बेयाव 2 होनाय लोगो लोगो सालफारा मोननै जाबाय। सालफारा मोननै जानो थाखाय नैबेहायबो आं 2 होनांबाय। दानिया अक्सिजेना गासै सयथा जाफिनबाय। नै अक्सिजेना बाव मोननै, नैबाव मोनब्रै, होमबा सयथा जाबायब्ला आं नैबेहाय अक्सिजेनाव 3 होनांसिगोन, अब्लासो बेबो सयथा जासिगोन। होमबा बे समानसु रासायनारि समानथाय जाबाय। मोजां नायनानै लादो, बेयो समानसु रासायनारि समानथाय जाबाय। बेखौ मखस्थ' लानाङा, प्रेक्टिस खालामबाय थाबानो हायो। मखस्थ' लाबा बेखौ गोसोआवबो थाखानाय नङा। मोनसेबो समान सुखांनायखौ मखस्थ' लाजाया। दानिया आं रमान 3आव मा दं नायबावनोसै। बेरियाम क्लराइडआ एलुमिनियाम सालफेटजों, जों बेखौ दहायबो खालामखांबोनाय बायदि मोनबाय आं। बेखौ नांला दे। थ्रिनिखौ जों खालामखांबाय, मैया दाख्लैबो खालामखांबाय बेखौ। दिनैखौ खालामसै। पटासियाम धातुआ दैजों फिनजाथाय जानानै, पटासियाम धातुआ, आं 4खौ बानायसै, 3खौ नांला, जों 3खौ बानायबाय थाखाबाय। 4 नाम्बारनिया जाहैबाय पटासियाम धातुआ दैजों फिनजाथाय जानानै, पटासियाम धातुआ दैजों फिनजाथाय जानानै पटासियाम हाइड्रक्साइड आरो हाइड्रजेन गेस सोमजिदों। पटासियाम हाइड्रक्साइडनि, पटासियाम हाइड्रक्साइड आरो हाइड्रजेन गेस सोमजिदों, हाइड्रजेन गेस सोमजिदों। पटासियाम धातुआ दैजों फिनजाथाय जानानै पटासियाम हाइड्रक्साइड आरो हाइड्रजेन गेस सोमजिदों। नायदो, कुइसनखौ मोजाङै फरायना लागोर। जोंना पटासियाम धातुआ होनदों, मिन्स के। पटासियाम धातुआ दैजों, दैनि फर्मुलाखौथ' जों मिथिखायो, H2O, बिनिफ्राय गिभ्स पटासियाम हाइड्रक्साइड। पटासियाम हाइड्रक्साइडआ बे पटासियामा के, हाइड्रक्साइड माने OH। बिनिफ्राय आरो हाइड्रजेन गेस होनदों, हाइड्रजेन गेस। जोंना समान जायाखै, रिएक्सना थिगैनो दङ, जाबाय। पटासियाम हाइड्रक्साइडआ बे पटासियामनि अरजाबग्राथिया 1, हाइड्रक्साइडनि अरजाबग्राथियाबो 1। ओंखायनो जोंना बे पटासियाम हाइड्रक्साइडआव जेबो अनजिमा होदेरनांगौनि खोथा गैया। हाइड्रजेन गेसखौथ' मिथिखाबाय, दैयाबो मिथिखायो, नै दैजों जादों फिनजाथाया। पटासियाम धातुआ दैजों फिनजाथाय जानानै बे जादों। दानिया ओरैजाय नायगोर, राइट हेन्ड साइडआव नायगोर। हाइड्रजेननि अनजिमाया ओरैजाय 2, नैहाय 1 दं, गासै बेयाव 3 दं। हाइड्रजेना बेयाव, हाइड्रजेना 3 दं। ओरैजाय राइट हेन्ड साइडआव हाइड्रजेना 3 दं, लेफ्ट हेन्ड साइडआव जोंना हाइड्रजेना 1ल' दं। दा जोंना 3 दं माने बेजरा जानानै दं। बे जराखौ जरा खालामगोर, जरा खालामगोरोबा बाय 2 होनांगोन। जोंना मेक्सिमाम, गासिबो केसाव नङा, मेक्सिमाम जोङो बेजराफोरखौ जरा खालामगोरोबा समान सु बानायनाया जायो आरोखि। बबेबा बबेबा रिएक्सनाव, गासिबावबो नंजोबा, माखासे रिएक्सनफोर दङ, बाहाय जायो आरोखि। दा बाहायबो जागोन। दा नैबे हाइड्रजेना 2, नैहाय 1 दंमोन। आं 2 होनाय लोगो लोगो हाइड्रजेननि अनजिमाया जरा जाबाय, 4 जाबाय। हाइड्रजेना 4 जानाय लोगो लोगो ओरैजायबो हाइड्रजेना 4 जानांगोन। होमबा नैबेहाय 2 होनांगोन हाइड्रजेनखौ 4 खालामनो थाखाय। बेयाव 2 होनाय लोगो लोगो अक्सिजेना 1 जाबाय। अलरेडि दहाय नैबेहाय 2 होनाय लोगो लोगो अक्सिजेना 1 जानानै दंखायो, नाथाय पटासियामा 1 जानानै दं, ओरैजाय पटासियामा 1ल' दं। ओंखायनो बेयाव 2 होदेरबानो बे रिएक्सना समान सु रासायनारि समानथाय जाबाय। दा जोंना बेनो माबानिया पेज नाम्बार 15नि समान सु रासायनारि समानथाय लिरनाया। बेनिफ्राय आं खोन्थानोसैल', बानायला। कुइसन नाम्बार बे पेजआवनो, पेज नाम्बार 15आवनो कुइसन नाम्बार 11, सरि, 10, कुइसन नाम्बार 10। कुइसन नाम्बार 10आ होनदों, हां लानायखौ मानो मोनसे दुंखांग्रा फिनजाथाय हिसाबै साननाय जायो? बेखेव। हां लानायनो, हां लानाय, आं एन्सारखौ खोन्थानोसैल', लिरला। कुइसनखौ लिरग्रोसै। हां लानायखौ मानो दुंखांग्रा फिनजाथाय होनदों? दुंखांग्रा, हां लानायखौ मानो दुंखांग्रा फिनजाथाय होनना फोरमायो होनदों, फिनजाथाय होनना फोरमायो। कुइसना बे बेखेवनो थिनदों, हां लानायखौ मानो दुंखांग्रा फिनजाथाय होनना फोरमायो। सरि, हां लानायखौ मानो दुंखांग्रा फिनजाथाय होनना फोरमायो, बेखेवनो थिनदों कुइसना। लेखायावबो दंखायो कुइसना, नायबानो जाबाय, आं लिरजोबासै। पेज नाम्बार 50नि कुइसन नाम्बार 10, जोंना बेबो इम्परटेन्ट कुइसना। हां लानायखौ मानो दुंखांग्रा फिनजाथाय होनना फोरमायो, बेखेव होनदों कुइसना। हां लानाय, जोङो मैया दुंखांग्रा फिनजाथाय मोनदों, दुंखांग्रा फिनजाथाय मोनदों जों मैया। दुंखांग्रा फिनजाथाया मामोन गोसोखांफिननो हागोन? दुंखांग्रा फिनजाथाय, दुंखांग्रा फिनजाथाय मैया मोनदोंमोन। दुंखांग्रा फिनजाथाय होननाय, दुंखांग्रा फिनजाथाया जाहैबाय फिनजाथा मुवाजों लोगोसे बिदुं एबा शक्ति सोमजिफायो, बिदुं एबा शक्ति सोमजिफायो। मैया मोनसे एग्जाम्पल होदोंमोन अरजाबनाय फिनजाथायाव, आं लिरफिनबावनोसै। केलसियाम अक्साइड प्लास दै गिभ्स केलसियाम हाइड्रक्साइड होननाय बिदि मोनदोंमोन जों। गोरान सुनैया दैजों फिनजाथाय जायोब्ला बे जायो होननाय, बेजों मा सोमजिफायो नों? बिदुं सोमजिफायो, बिदुं। जोङो सुनैखौ दैजों लगायोब्ला बे सोमजिजेनदों। नैबे गोरान सुनै, जों मैया अरजाबनाय फिनजाथायाव मोनदोंमोन बे रिएक्सनखौ। बेयो जाहैबाय सुनै, गोरान सुनै बा गोथां सुनैबो होनो बा सुनैल'बो होनो आरोखि। बेखौ दैजों ज' खालामोब्ला बा दैजों मिसायोब्ला मा मोनो? केलसियाम हाइड्रक्साइड मोनो, प्लास बिदुं मोनो। नैबे सुनैनि दै, बेयो जाहैबाय दुंखांग्रा फिनजाथाय। बेखौ मानो दुंखांग्रा फिनजाथाय होननानै बुंदोंमोन मैया? मानोना फिनजाथा मुवाजों लोगोसे बे फिनजाथा मुवा, फिनजाथा मुवाजों लोगोसे बिदुं सोमजिफायो, बेखायनो बेखौ दुंखांग्रा फिनजाथाय होननानै बुंदोंमोन। दानिया हां लानायखौ मानो दुंखांग्रा फिनजाथाय होनदों, जों बेखौ मिथिनो थाखाय जों बेयाव फैफिननांगौ जायो। दुंखांग्रा फिनजाथाया एक्सुवेलि मामोन? जोंना बिदुं सोमजिफायो, माजों? फिनजाथा मुवाजों लोगोसे बिदुं सोमजिफायो, बेखौनो दुंखांग्रा फिनजाथाय बुङो। दानिया जोंना हां लानायनि खोथा, हां लानाया जाहैबाय जोंना, बिनि एन्सारा मा जागोन? जों जानाय आदारनि कार्ब'हाइड्रेटफोरा बायस्रानानै ग्लुक'ज सोमजियो। आं बिनि एन्सारखौ नै गोजौआव रिएक्सन बानायनोसै, रिएक्सन लिरनोसै आं गोजौआव। हां लानाय मा होनदों? जों जानाय आदारनि कार्ब'हाइड्रेटफोरा, जों जानाय आदारनि, जों जाग्रा आदार जायो, दा बिनि कार्ब'हाइड्रेटफोरा बायस्रानानै ग्लुक'ज सोमजियो। ग्लुक'जनि फर्मुलाया C6H12O6, बे जाहैबाय ग्लुक'ज, बे ग्लुक'ज। जों जानाय आदारनि कार्ब'हाइड्रेटफोरा बायस्रानानै ग्लुक'ज सोमजियो। बे ग्लुक'जआ जोंनि देहानि जिबख्रिफोराव थानाय अक्सिजेनजों बा जोंनि सोलेरनि जिबख्रिफोराव थानाय अक्सिजेनजों फिनजाथाय जानानै, जिबख्रियाव थानाय अक्सिजेनजों, जोंनि देहानि जिबख्रियाव थानाय अक्सिजेनजों फिनजाथाय जानानै दै, कार्बन डाइ अक्साइड आरो बिदुं सोमजियो। मा मा सोमजिहोदों? दै, बे दै, कार्बन डाइ अक्साइड आरो बिदुं। जोङो हां लानायाव जोङो अक्सिजेनखौ आजावो, कार्बन डाइ अक्साइडखौ हगारो। जों आदार जायोब्लासो जोङो खामानि मावनो हायो, शक्ति सोमजियो। सरि, जों बिदुंबो होनो हायो, शक्तिबो होनो हागोन, शक्तिखौनो होनोसै, शक्ति एबा बिदुं सोमजियो। जोङो खामानि जाग्रा आदार जायोब्लासो जोङो शक्ति मोनो, दा बे शक्तिया सोमजियो आरोखि बेनो। दा बे फिनजाथाया मा होनो? शक्ति सोमजिफायो बाहाय, जेरै बेयावबो बिदुं एबा शक्ति सोमजिफादों, दा नैबे रिएक्सनावबो बिदुं एबा शक्तिया सोमजिफायो, बेखायनो बियो माबे मोनसे दुंखांग्रा फिनजाथाय आरोखि। थारमाने नैबे रिएक्सननि मोनसे गुबुन मुङानो जाहैबाय हां लानायनो। नैबे बे रिएक्सननि गुबुन मोनसे मुङा जुनिया मुं आरोखि बियो। बे रिएक्सननि गुबुन मोनसे जुनिया मुङानो मा होनो? दुंखांग्रा, सरि, हां लानायनो, हां लानाय। बे रिएक्सनानो माबे? हां लानाय फिनजाथाय आरोखि। ओंखायनो होनदों। हां लानायखौ मानो दुंहांना फिसिजानाय होनना फोरमायो होननाया जाहैबाय, जों जानाय आदारनि कार्ब'हाइड्रेटफोरा बायस्रानानै ग्लुक'ज सोमजियो आरो बे ग्लुक'जआ जोंनि सोलेरनि जिबख्रियाव थानाय अक्सिजेनजों फिनजाथाय जानानै दै, कार्बन डाइ अक्साइड आरो सक्ति सोमजियो बा सक्ति सोमजियो होबाबो जाबाय डाइरेक्टलि। बेखायनो बियो माबे बेखायनो हां लानायखौ मोनसे दुंखांग्रा फिनजाथाय होनना बुङो आरोखि। एन्सारा बिदि लिरबानो जाबाय। नैबे रिएक्सनखौ लिरफाबानो जायो, बावनो नाङा। रिएक्सना गोरलैसो, समानथिखौ नोंसोर उनाव खालामबानो जायो। ग्लुक'ज बियो जाहैबाय कार्ब'हाइड्रेटफोरा बायस्रानानै ग्लुक'ज सोमजियो आरो बियो जोंनि सोलेराव थानाय अक्सिजेनजों फिनजाथाय जानानै दै, कार्बन डाइ अक्साइड आरो सक्ति सोमजियो। डाइरेक्टलि जोङो सक्ति सोमजिहोब्लाबो जागोन। रिएक्सनखौ गाहायाव लिरबानो जाबाय उनावहाय। खिन्थु जोङो लिरनायाव, एन्सार लिरनायाव जों डाइरेक्टलि सक्ति सोमजिहोबाबो जागोन। ग्लुक'जआ बायस्राना, सरि, जों जानाय आदारनि कार्ब'हाइड्रेटफोरनि ग्लुक'जआ बायस्रा, कार्ब'हाइड्रेटफ्रा बायस्राना ग्लुक'ज सोमजियो आरो बे ग्लुक'जआ जोंनि सोलेरनि जिबख्रियाव थानाय अक्सिजेन फिनजाथाय जानानै सक्ति सोमजियो। बेनिखायनो हां लानायखौ मोनसे दुंखांग्रा फिनजाथाय बुङो होनबानो जाबाय। एन्सारा बेबायदि लिरबानो जागोन। नैबे रिएक्सनखौ लिरफा गाहायाव, इम्परटेन्टखा बेबो रिएक्सना। बेनिफ्राय आङो इम्परटेन्ट दंबायदि मोनबावाखै आरो कुइसन नाम्बार 11खौबो एसे खोन्थानोसै। कुइसन नाम्बार 11, कुइसन नाम्बार 11आ मैयाबो खोन्थाखादोंमोन आं एसे। कुइसन नाम्बार 11आ होनदों बायस्रानाय फिनजाथायखौ आं मैया खोन्थाखादोंमोन मा लिरनांगौ। बिनि एन्सारा एग्जामाव फैखांबाय बे फाइनाल एग्जामावबो। बायस्रानाय फिनजाथायखौ अरजाबनाय फिनजाथायनि, बायस्रानाय फिनजाथायखौ अरजाबनाय फिनजाथायनि उल्था मानो बुङोनो? उल्था होनना मानो बुङो? उल्था होनना मानो बुङो? कुइसना बिदि होनदों, लिरजोबासै आं। पेज नाम्बार 15निनो कुइसन नाम्बार 11आ होनदों, बायस्रानाय फिनजाथायखौ मानो बा बायस्रानाय फिनजाथायखौ अरजाबनाय फिनजाथायनि उल्था मानो होनना बुङो होनदों आरोखि। कुइसना लेखायाव दंखायो, लेखानिफ्राय मोजां नायफिनदो कुइसनखौ। आं सर्टै लिरबाय। बायस्रानाय फिनजाथायखौ अरजाबनाय फिनजाथायनि उल्था मानो बुङो? जों मैया फरायखादों बायस्रानाय फिनजाथाय आरो अरजाबनाय फिनजाथायनि बादै। आं होमबाबो एसे खोन्थाबावनोसै, थाल लाफिनदो। बायस्रानाय फिनजाथाय, बायस्रानाय फिनजाथायाव मा जायो? मोनसे मुवाया, मोनसे फिनजाथा मुवाया बायस्रानानै, मोनसे फिनजाग्रा मुवाया, मोनसे फिनजाग्रा मुवाया बायस्रानाय मोननै एबा बिनि बांसिन जायो। जेनेबा बि प्लास सि, मोननै एबा बिनि बांसिन आरोखि। बे जाहैबाय बायस्रानाय। अरजाबनाया माबे? ओमफ्राय अरजाबनायालाय, अरजाबनाय फिनजाथाया, अरजाबनाया जाहैबाय मोननै एबा बिनि बांसिननिफ्राय मोनसेल' जानाय। दा जों बे डेफिनेसनखौ लिरबानो बेयाव जागोन आरोखि। बिनि एन्सारखौ जों होनो हागोन। बिनि बायस्रानाय आरो अरजाबनाय डेफिनेसनखौ लिरदो, बेनिफ्राय मोनसे मोनसे रिएक्सन लिरफाबानो जाबाय। बायस्रानाय माने मोनसेनिफ्राय मोननै एबा बिनि बांसिन जानाय। अरजाबनाय माने मोननै एबा बिनि बांसिननिफ्राय मोनसे जानाय। थारमाने मोननै एबा बिनि बांसिन फिनजाग्रा मुवानिफ्राय मोनसेल' फिनजाथा मुवा सोमजिब्ला बेखौ अरजाबनाय फिनजाथाय होनो। बायस्रानाय फिनजाथाया जाहैबाय मोनसेल' फिनजाग्रा मुवानिफ्राय मोननै एबा बिनि बांसिन फिनजाथा मुवा सोमजिब्ला बेखौनो बायस्रानाय फिनजाथाय बुङो। दा बे डेफिनेसनखौ लिरबानो बिनि एन्सारखौ होनो हायो आरोखि। बेनिफ्राय रिएक्सनखौ मोनसे मोनसे लिरफाबानो जाबाय। मैया खोन्थाजोबखाबाय, रिएक्सना गोरलै गोरलैखौनो लिर, लेखायावबो दंखाजोबो। दिनैनि थाखाय जाथ'सिगोनदां बेनो।